My home is ready. Dini last logo हमलायदों एसे सेंग्रा सिख्ला ना बुरि सिगोन Guys, बरलायबाय लोगोफोर दिनै बे गोदान भिडिअ बहुत गोबावनि उनाव इउटुबाव आरोना थ' लोगोफोर साननैसो आं भिडिअ होनो हाया जादोंमोन होमबाबो दिनै नुजाफिनलायबाय थ' लोगोफोर दिनैनिफ्राय कन्टिनिउ आरोना हाबा जोबजाबसिम माने दैलि ब्लग आं होनोसै आरो ना नैबे चेनेलाव आरोना थ' लोगोफोर जाय दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो दिनैनिफ्राय दैलि भिडिअ फैगासिनो दे हाबानि आरोना थ' लोगोफोर गासैबो मिथिखादों होमबा दासान्दि आं हाबा जानो थांगासिनो बोरायसिगोन गोरबो खुंगुरा फेसबुकाव आं होगासिनो दैलि भिडिअ थ' लोगोफोर नै दासान्दि बिनि थाखाय थियारि सोलिगासिनो न'खौ बनायगासिनो ओमफ्राय नै दायो बिब' दंफायो आं दोङो दादै दोङो पुरा खामानि मावगासिनो न'खौ बनायगासिनो नै न'आ जाबाय सिगाङाव जाय न'आ नै मोनसेल'सोमोन ना दायो ओइ मोननैबो जाबाय आरो ना ओइ मोनसे रुमाव जाबाय आरो ना थ' बेनिखायनो दासान्दि खामानि सोलिगासिनो आरो अके थ' नै इखौनो एसे देखायनोसै आङो जोंनि फेसबुक नायदोंमोन नोंथांमोना मिथिखागोन नङा होनबा दासान्दि निखिनाखौ आं बनायगासिनो थ' नैबे दिनै क्लियार जाबाय थ' दायो नैबे टेपखौ बोखारबानो बे क्लियार जासिगोन आरो ना निखिना समान जासिगोन बेबायदि थ' नै दासान्दि बेबायदि जागासिनो ओमफ्राय नैयाव दोङो बिब' बिराद खामानि मावदों एसे देखायनो दं दे हेलौ बिब' Oh, Lade, yes. Making. Oh, ini जादों ने. दे खस्थ' खालामदे मेनेजार दे. नै नियाव माने नांगासिनो नामाफोरा बे सुटिन प्राइमारफोरा. मेनेजारबो जानांगोन. दे मेनेजार. दे फैसा मोनगोन ना? दे. Juri jangan tika lah. Tika lah ne. Ya dam le tika be. Biar dam. लोगोफोर बरलायबो दिन गोदान भिडिअ लोगोफोर अके ओमफ्राय दायो जों थांगासिनो माने टंलायाव मोनसे खामानि दङ आरोना माने आंनि जुताया बोरायबाय बहुत ओमफ्राय हाबायाव सफैगासिनो ना थ' माने हाबायावबो सम जुता गाननो गोनां जायो नङा होमबा टाइम थ' बेनिखायनो आंहा जुता मोजां गैया थ' बेनिखायनो आं जुता लायनोसै आरो दिनै टंलायाव दे थ' लोगोफोर देखायनोसै दिनैनि ब्लगखौ नायबाय थाबानो जाबाय जुता बायनोसै जिखिजाया दिन सानसेयाव मा जायो गासैखौबो देखायगासिनो ओमफ्राय दायो दसे उनाव पेन्डेलबो फैनानै बेखौबो देखायगोन आरोना ओमफ्राय मैया दाखालिसो थांदोंमोन आंनि जानो गोनां हिन्जाव बाजैजों नोंथांमोननि बाजैजों माने एसे बेरायनो आरोना थ' बेखौबो आं लास्ट जोबथायाव एसे क्लिप देखायगोन दे अके दे लेट्स स्टार्ट अफ भिडिअ गिबियावनो थांगासिनो टंलायाव बिनिफ्राय सिदा थांनानै बेयाव लोगो मोनखानोसै दे थ' लोगोफोर नै दायो सहैबाय टंला थ' नै दायो फार्स्टनियाव नायनोसै थ' मोनाबा सिदा होलांगोन उदालगुरि टाउन अके थ' नै टंलाया जोंनिया किरन माइना हरलाय हेन्डसाम बय वाह नै दायो नायगासिनो फुरा नै जुतानि शरुम नैफोरखौ नायगासिनो नैफोर नै नोंथांमोननि बायदि नैफोरा बोरै बयसफोरखौ सोंदों आङो नैफोर दे बुंबानो जाबाय ओमफ्राय आङो बिदिखौ मोनसे लानायदों आरो ना माने आं बिदि बारा गानफेराखैमोन मोनसे नैफोर नायदोंमोन नैखौ मोजां नांदों दालाय नैबे माने क्लासि नाङो नैफोरखौ नोंथांमोननि बसना माखौ एसे खोन्थाहरलाय नैबे निलाखौबो आं मोजां नांदों एसे नै सेंग्राफोर सिख्लाफोराबो कमेन्ट खालामजायो नङा होमबा तनै लोगोफोरनि माने नैफोरो माबानि थाखाय आरो ना एसे बैसो उन्दै 18-17 बोसोरनि आरो ना खिन्थु जों एसे बोरायबाय जों 20 प्लास जाबाय 22 प्लास जाबाय थ' बेनिखाय एसे क्लासि लुक माने नायगिरो प्रिफार खालामो आरो आं बोरै ना आच्छय नैफोरो माने जाफांबाय मोनो साजियो आरो ना माने बिदि बानायलाय बडिनो आरो बिदि एसनो साजियो नैफोरो जुताफोरा निखौ नायदो र' लानाय जादोंबा निखौ लानोसै नङाबा निखौ लानोसै आं बेबायदि आंनि पसन आरोना खिन्थु आंनिया मेनना बेबायदि बुटसोमोन दै खिन्थु बुट गैया बेयाव थलाफोर नै लाबाय शपिंआ डान खिन्थु आं जि देखायदों बे नङा आरोना बेलेग एसे बेलेग आरोना नैबे एसे मोजांसिन जिखिजाया न'आव थांना देखायगासिनो दे बरियानि बेस्ट किरन बोरै ना दे नै আমার घर कहाँ गए लोगोफोर नै दायो न' सफैफिनलायबाय माबा लानानै माने जुता बायनानै दा जुताखौ दसे उनाव खिथिगासिनो बेनि सिगाङाव आङो नै कालारखौ बोरै कमप्लिट खालामनि आं नैखौ स्टिकारखौ बोखारबासो बे कालारा माने समान जागोन आरो बिदि माने गोजौ गाहाय जानाय नंला थ' बेखौ खालामनो थाखाय इसको ऐसा करना पड़ेगा हाय iya ya boria ayo biji bay gitu lahe dayo finishing जागासिनो नैबे जा फिनिशिं नै okay my home is ready oke komplit nih ini punya saya Bapak tape boleh apa boleh bang? Marking tape. Ini punya saya marking tape. Tolong pada daya mana nomor kebiasa sama kamu dong, mana ini verbunai. Nutu na? Isi mana biar day nangi isi black. Isi black mana masih sabe? Bi series mana nanti biar primer mana nango. To beba di board command dong, ini pro bisa gem sana dong nomor pra. To board command dengar na, biar pendasa dia yang mau kasih nomor tanda ni.
ओमफ्राय दिनै जाबाय लोगोफोर नेक्स्ट डे मियानि ब्लगा जुथा बायनाय मियामोन दिनै जाबाय नेक्स्ट डे थ' दायो आब'मोना आबौ आइमोना माने हाथाइनि बाजार खालामनो थाखाय थांबाय माने जेखिजाया आलु दालि कबि फालु पियास जि नाङोना ट्राक होनना बुंनांसिगोन दा जेखिजाया गारि लांखादो थ' फुल लाबोखासिगोन आरो ना माने हाबायाव सफैथारनोसै माने जेखिजाया आं नेक्स्ट भिडिअ लोगोफोर बुंसो तारिखखौ दे दिनै बुंथ'ला अके लोगोफोर दायो आं नोंथांमोन देखायगोन आंनि हाबानि बनखौ माने सिगाङाव देखायदोंमोन ना खिन्थु रानबाय बरिया रानबाय थ' नै लोगोफोर नै हाबानि बना नै बरिया रानबाय नै क्लियार हे बरिया ओमफ्राय खिनाखौ जाब्बाय नि थोजासे आरो ना थोजासे दा नै बेबायदि आरो नियावनो जानो हानाय ओंखाम माबाया जानाया खिन्थु बेयाव जायाबा बै खिनायाव जानो हानाय आबौनि बायदि नैबे दलंखौ बारनानै जाय आंनि सिगांनि ब्लग नायग्रा नोंथांमोना मिथियो नङा होमबा बे दलं बारनानै जादोंमोन आबौनि ओंखाम जानाया खिन्थु नि जागा एसे फिसाना माने एसे गिदिर बनायो माने डाइनिंखौ थ' बेनिखाय थानाय माने संनाय माबानायफोरा एसे प्रब्लेम जानो हानाय आरो ना नायनोसै रायजोफोरा मा बुङो सावरि खालाय बेफोरखौ जों मिथिगोन थ' नै नैबे जाबाय माबा दलं दारे आबौनि हाबा बनायनाया थ' बेखौबो एसे रिपेयारिं खालामनांगौ जेखिजाया गाबोन फैगोन सावरिफोरा थ' जेखिजाया इनिफोर बायबाय नैबेखौ होनानै सिङाव गन होनानै माबानो जाबाय आरो ना दलंआ रिपेयारिं जाबाय थ' जानो थांगासिनो आंनि हाबा माथो बुंनो होमबा ना थ' नै आरो दिनै फैयासै माबाफोरा पेन्देलफोरा गाबोनसो फैगोननो थ' गाबोननिफ्रायसो हाबा नांसिगोन आरो पेन्देल माने लुजेनबाय आरो हरनाय जि माने थाइजौ बारदो माने नै बंफाङा बिदि बारामोन देग्लाय खिन्थु बिराद मोजां बारदो आरो ना माने एसे खम थायोमोन बे बंफाङा होमबाबो देग्लाय बारदों मोजां जादों थ' लोगोफोर नै दायो आं फैदों बारियाव आरो ना माने आंनि हाबानि अमाखौ नोंथांमोन देखायगासिनो आं दे मोननाया फैगोन मोननाया माने मानैया फैगोन आब'निफ्राय ओमफ्राय नियाव माथाम दोङो गासै माब्रै जागोन आरो थ' देखायगासिनो आंनि हाबानि अमा आंनि हाबानि अमा बेटाफोर बिसोर एसे फिसाफोर जायो एसे फिसा उननि मानिया गिदिर आरो ना नै एसे हामाबो नांदोंलै हामाबो नाङो मा बुंनो नङा होमबा थ' मानै आब'निफ्राय आबौआ हरगोन आबौआ माब्रै जागोन आरो मासे बायदेरनो हानाय आरो ना माने बाहाय भइसनि थाखाय माने हाबानि उनखालि जे गामिनि रान्दिनि रायनाय ना रान्दिनि सोंनाय बा गामिनि खामानि मावग्राफोर जाहोनाय बेयाव मासे नाखै जोंनिया माने गामिया गिदिर ना गामियावनो मथा मथि 500 मानसि दङ थ' बेनिखाय उपाय गैया आरो ना गाबोन नेक्स्ट डेनि थाखाय अमा मासे थियारि खालामनानै जाखायो आरो ना थ' लोगोफोर दायो आं माने दाखालि साननै सिगाङाव माने गोनां हिन्जावजों एसे बेरायहैदोंमोन नावकाटा पार्कआव माने जावराफारा पार्क जोंनिया नावकाटानि आरो ना नावकाटा पार्क बुंनाय जायो थ' बेयाव जों बहुद थांबाय सिगांनिफ्रायबो होमबाबो नैबे लास्ट बेरायबाय आरो ना सेंग्रा सिख्ला हिसाबै आरो ना माबा आरो दा लोगो मोनलायबाथ' बोरायखासिगोन बोरायबानो हाबा जाखासिगोन आरो ना थ' बेनिखायसो बेरायदों बिनि मोननैसो जास्ट सेकेन्डनि क्लिप एसे देखायदों दे दिनै लास्ट लोगो हमलायदों एसे सेंग्रा सिख्ला ना बुरिसिगोन नेक्स्ट लोगो मोनबा डाइरेक्ट बुरिखासिगोन आरो सिख्लानि सम बहुत आनमोल माने बहुत रेयार समनिफ्राय बेनोसै नै गाज्रि मोननाङा माने माखाखौ खिथिनाय जाथ'वाखै फ्रायानो मिथिगौ दालाय फ्रायानो मिथिगौ होनबाबो आरो ना माने पारमिसन होआखै माने हाबानि उनाव माने खिथिजानो लुगैदों आरो बियो थ' बेनिखाय आंबो अकर खालामा दालाय थ' बेनिखायनो नोंथांमोना हाबाखौ नायबानो जाबाय आरो ना सोर बियो फ्रायानो बुंगासिनो मुनु न'आवबो जानो हानाय नोंथांमोना हाबायाव मिथिगोन आरो दे थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थ' बेबायदिनो आं लोगोफोर दैलि भिडिअ होनो नाजागोन आरो ना माने होगोन आं दैलि गाबोननिफ्राय पेन्डेल बनायगोन ना गाबोननिफ्राय दैलि भिडिअ जाखागोन फेसबुकआवबो इउटुबावबो इन्सटाग्रामावबो थ' लोगोफोर जाय साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय दे थ' गोदान दैलि भिडिअ नायबाय थानो थाखाय थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बाय